खुलुमबायखौबो आङो सैथोनि लामा इउटुब चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौबो बरायनानै लाबाय आरो बासायगिरिफोरबो जिसु ख्रिस्टनि गोथार मुङाव अननाय मोजां मोननाय खुलुमनाय गोजोननाय बयनोबो जासिहरबाय गोजोन्थों आरो नोंथांमोननि गेजेराव मोनसे टपिक लानानै फैबावबाय आरो बे टपिकआनो जाबाय मानसिया संसाराव फामुआरिफोर बायदिसो मानसिया संसाराव फामुआरिफोर बायदिसो बेनिखायनो बे टपिकनि सायावहाय जोङो दान्दिसे सोलोंनि इसोरा जोंनो मा फोरोंनो हास्थायदों बे आयदानि गेजेरजोंहाय जों दान्दिसे जों इसोरनि खाथियाव थांनि आरो जोङो ध्यान खालामनि दान्दिसे जोङो खोनासंनि इसोरनि बाथ्राखौ जोंनो मा फोरोंनो हास्थायदों बे टपिकनि गेजेरजों माथाइनि 25 अयदा 29 पदखौ जों फरायनानै खोनासंनि बेवहाय जोंनो गोथार बाइबेला मा फोरोंदों जों मोनसे पदनिफ्राय जों फरायनानै खोनासं मानोना साफ्रोमबो गोनांनो होनाय जागोन आरो बिहा उसिग्लायगोन नाथाय गैयैनिफ्राय बिहा दंनायखौबो लांनाय जागोन गोथार बाइबेलाव जिसु ख्रिस्ट'आ गावनि सोलोंग्राफोरनो बे मोनसे फिदिनाय बाथ्रानि गेजेरजों गावनि सोलोंग्राफोरनो फोरोंनो फोरोंदोंमोन सोरगो रायजोआ बेबादि सासे बिगोमाहा दाबसे जायगायाव गेदेर माने गुवार हा दंमोन बे हाखौ बियो गुवारखाय बे हाखौ बियो मावग्राफोर हमनानै बे जायगायावहाय आबाद मावनो थाखाय बिथोन हरदों आबाद मावग्राफोर थिनहरदों आरो बे आबाद मावग्राफ्रा बे जायगायावनो मावनानै बिसोरो बादा खोनानै थानांगौ आरो बिसोरो जेब्लानाखि आबादखौ दिखांगोन अब्ला बिसोरो बिगोमानियावहाय लाबोनांगौ अब्ला बिसोरो बे गावसिनि फामु थानाय केम्पखौ उथायनानै लाबोफिनगोन बेखौनो होनो फामुआरि दान्दिसेनि थाखाय आबाद मावनो थाहैथ'नाय फामुआरि बिगोमानियाव गावसोर मोजां आबादखौ लानानै फैफिनबाय बेखौनो होनो फामुआरि बे संसारनि समायनाय बे संसारनि रंजानाय बे संसारनि गाबनाय मिनिनाय रंजानाय बायदि थामासाफ्रा जोबनानै थाङा बे संसारनि समायनाया जोबनानै थाङा बेखौ सोरबा सासे इसोरा सोरजिदों आरो गोथां इसोर दङ बे सोरजिगिरि इसोरानो बे जोंनि गोथार बाइबेलखौ सुजुदों गोथार बाइबेलखौ सोरबा सासेनि गेजेरजों इसोरा बे बाथ्राखौ लिरदों जोंनो फोरोंदों जों बयबो मानसिया संसाराव गोबाव जोरनो हाया सासे मानसिया 100 बोसोर 120 बोसोरल' जोरो बेनि बारा मानसिया गोबाव जोरनो हाया बेनि समायनाय गासैबो मिथिंगानि नोंनि गासैबो देहाया हाजों दाजानाय हाजों गोरोबलांगोन नोंनि जिबना इसोरनियाव सौहैगोन नोंनि समायनाया मिथिंगानियाव थालांगोन रावबो बेखौ आंगो होनानै मोननो हाया रावबो गावनि जिबनखौ थैनायनिफ्राय हमथानो हाया रावबो गोबाव जोरनो हाया गासैबो इसोरनि इच्छा बादिसो बेनिखायनो जोङो बे संसाराव मानसिया मोजां हाबा मावनो थिनहरजानाय आबादारि बायदिसो 100 बोसोरनि थाखाय आबाद मावनो थिनहरजानाय आबादारि आरो फामुआरिफोर बायदिसो सानसे बे जायगानिफ्राय जोङो थांफिननांगोन इसोरनि खाथियाव थांफिननांगोन बेनिखायनो मानसिया इसोरनि सोरजिनायाव साबसिनै सोरजिजानाय इसोरनि सोरजिनायाव अनसिन जानाय मानसिया रायज्लायनो हायो
मानसिया मावनो हायो, मानसिया जोथोन खालामनो हायो, मानसिया आबाद मावनो हायो। बेनिखायनो जोङो मानसि जानायखाय, जों गियान गोनां जानायखाय, जों साबसिनखाय, जोङो सानफ्रोमबोनि जिउ खांनायाव, सानफ्रोमबोनि लामा हान्थिनायाव जोंनि खामानिफ्रा सानफ्रोमबो मोजां हाबा मावनानै, मोजां हाबा मावनो जों नाजानांगौ। जों मोजां हाबा मावनो नाजानांगौ। सानफ्रोमबोनि जिउ खांनायाव सानफ्रोमबो सैथो बाथ्रा बुंनो नाजानांगौ। सानफ्रोमबोनि जिउ खांनायाव सानफ्रोमबो जोङो मोजां हाबा मावनो नाजानांगौ। मानोना इसोरा जोंखौ मोजां हाबा मावनो थाखायसो जोंखौ सोरजिदों। सोरजिगिरिया जोंखौ दाखु खामानि मावनो सोरजियाखै, जोंखौ गाज्रि खामानि मावनो सोरजियाखै, जोंखौ हत्या खालामनो जोंखौ सोरजियाखै, जोंखौ थगायनो सोरजियाखै। इसोरा जोंखौ मोजां हाबा मावनोसो इसोरा सोरजिदों। जोङो थांफिननांगोन सानसे इसोरनि खाथियाव। बेनिखायनो जों बे थांफिननायाव मोजां जिबनखौ लानानै जों थांनांगोन इसोरनि खाथियाव। जों फामुआरि बे संसाराव जों थांफिननांगोन। रावबो मानसिया गोबाव जोरनो हाया। बे नोंनि समायनाया गासैबो मिथिंगानि, गासैबो इसोरा बेखौ लाखिफिनगोन। बे मिथिंगानि सोरजिनाया, मिथिंगानि समायनाया जोबथाराजासे थायो। जोबथाराजासे थायो। नाथाय नोंनि जिबना जोबथाराजासे थाया। बै गोथां इसोरनि खाथियाव नोंनि बे जिबना जोबथाराजासे गोजोननायाव सहैनांगौब्ला बुहुमाव मानसिया गोथाङै थासान्दि मोजां हाबा मावनो नाजानांगौ। मोजां हाबा मावनो नाजानांगौ। नाथाय जोङो जोंनि दंनायफोरखौ लानानै गौरब खालामोब्ला, जोंनि दंनायफोरखौ लानानै जों दिफुदला खालामोब्ला, जोंनि समायनायखौ लानानै, जोंनि दं दोलोफोरखौ लानानै जोङो संसाराव गोग्गा खालामोब्ला, गोथार बाइबेला बुंदों माथाइनि 25:29 जोङो फरायनानै खोनासङो। माथाइनि 25:29 जों फरायनानै खोनासङो। बेवहाय मा होनदों? मानोना साफ्रोमबो गोनांनो होनाय जागोन आरो बिहा असिग्लायगोन, नाथाय गैयैनिफ्राय बिहा दंनायखौबो लांनाय जागोन। आरो उदायै लेनखौ बाहेरानि खोमसियाव गारहर, बेयाव गाबनाय आरो हाथाइ अरखेनाय जागोन। जों बेवहाय 29 आरो 30 जों फरायोब्ला, माथाइनि 25:29 आरो 30 जों फरायोब्ला, जों बेवहाय गोथार बाइबेला जिसु ख्रिस्ट'आ जोंनो स्पष्ट जोंनो फोरोंदों। जोङो जोंनि जेखिनि समायनाय, जोंनि जेखिनि धन दौलत, जोंनि जेखिनि इसोरनि गियान होनाय नलेज, जों बेखौ लानानै, नोंहा जेखिनि अजन दङ बेखौ लानानै जोङो मोजां खामानि मावनो जों नाजा। नोंनि मावनाया थालांगोन संसाराव। जोंनि बेबादि मोजां मावनायजों, मोजां मावनाया आखुआ संसाराव थैनो रोङै बादि नोंनि मुङा लिरजागोन। थैनो रोङै बादि मुङा लिरजागोन। नाथाय जोंनि जिबना इसोरनि खाथियाव हामजाजाथाव नङाब्ला, जोङो इसोरनि खाथियाव मोजां हाबा मावग्रा नङाब्ला, जोङो बेवहाय गोथार बाइबेला बुंदों जिसु ख्रिस्ट'आ नोंहा जेखिनि दङ बेखिनिखौबो लांनानै गोनांनोसो हैदेरनाय जागोन। बेहा उसिग्लायजासे जागोन। आरो जायहा उदाया बेखौ गारहरनानै बाहेरानि खोमसिनि गाबनाय आरो हाथाइ अरखेनाय अरगेङावसो गारहरगोन। बेबादि होननानै जोंनो गोथार बाइबेला फोरोंदों। गोथार बाइबेला जोंनो फोरोंदों। बेनिखायनो जों साफ्रोमबो जोंनि सासे गेदेमा इण्डियाननि डक्टर एपिजे आब्दुल कालाम, बिथांनि जिउ जारिमिना, बिनि जिउ जारिमिना जोंनि स्टुडेन्ट लाइफआव मोनसे सोलोंनो गोनां मास लेसन होननानै
सोलोंनो गोनां आयदा होननानै आङो सानो मानोना बिनि जिउ जारिमिना जोंनि मोनसे थुलुंगानाय संसारिक जिबनाव थुलुंगानाय लाबोयो आरो बिनि माखासे काहानि जारिमिना मोनसे बिनि मावनायफ्रा थैनो रोङै बादि अमर जायखौ होनो मानसिफ्रा अमर होननानै बेबादि गोथांनि अन्थाइयाव इसोरा जोंखौ लिरनानै दोनगोन संसाराव मोजां हाबा मावनायनि गुनफ्रा मोजां हाबा मावनायनि मानफ्रा मालाबाबो जोबथाराजासे संसाराव थालाङो नोङो थैनानै थांगोन नोंनि मावनायफ्रा थालांगोन बेनिखायनो नोंनि मावनाय गुनफ्रा जाहाथे संसाराव बिबारफोर बादि बारनानै थाबाय थायो समायनायै नुजाबाय थायो बेनिखायनो जोङो मानसिया बे संसाराव पामुआरिफोर बादिसो जों थांफिननांगोन इसोरनि खाथियाव जों गोथारै आरो मोजाङै जोंनि मावनायफोरखौ लानानै इसोरनि खाथियाव जों थांनांगोन साफ्रोमबो मानसिया इसोरनि खाथियाव थांथारनांगोन बासायग्रा जिसु ख्रीष्टनि नामै जाथों गोजोन्थों